constituency mana kita MCLA Monto Bodo Bitang, Bargo MLA, Tanesel Bosumutari Manganan Bitang, Bortumaya Patni, Bargo Secretary Govindo Nazari Bitang, Polaru Presa Patni, Lega Patni Pari Karam Dawari, Randan Bosumutari, Lega Gahini Atari, Nenes Brahmo, Umkigiri Obit Nazari Legasi, Lepsuri Asi, Digangiri Bitang, Jella Patni Apatiri, non-leisure. Ama umesti mari bitang, ada kahini atari non-desa mangganan bitang, ada bahag apariona bahag lana hanai manjatau Asam ni Cabinet Minister Wakabara Brahmani manjali misi Madam Jasna Brahma mangganan bitang, ada I hobat upastik amar kobopara Jala Revenue Circle Officer si project niok damariatir, ada bahag apariona bahag lana hanai Bagu MCLA, Ane Bosumutari, Are Siki MCLA, Mangaran Sansumai, Parangiri, Principal, Mangaran, Tamil Boy Kogan, the Samo Boy, Air Column Legasibai, and the Samo Habapari, the Singing, Aros Habapari Lakan, Arabe Habapariko, Paxasil Latura, Prosa Parnica Hinatari, Mandesa Vitaku, the Takan Gurikola. Suni Aros. Diri Habapari Sabai, Mirabulai or Forest Sapatni, Gaini Terabita Kola in Reka, Aros Sabapari Kuzaga in Takaya Kolaway, Aros Sabapario, Boyku, Bahagalan Takayana, Gule Kola in Reka. Se Nui Sam Galan Songsara Gözün Sudem Barabar Lang Tengapa. O bongo sai, songsarau, gözün sudem para barlang tengapa. O bongo sai, online ai sohai nai, gian jeng daugane ha tengapa. O bongo sai. Online ai sohai nai, gian jeng daugane ha tengapa. O bongo sai, hari olokodau, mitingkani keipedau, nengni ne online jeng, sekine ha tengapa. O bongo sai, songsarau. Gözün sudem barabar lang tengapa. O bongo sai, songsarau. Gözün sudem barabar lang tengapa. O bongo sai, Nigani somau, gosoku homtahayabla. Nuzapaya paneng jeng serang ngepui, Nidani somau gosoku homtahayabla. Nuzapaya paneng jeng serang ngepui, Seitu somaina amru sabna hamna, Orai berdidemai Tabai ta tengapa. O bongo sai, gözün kusiye, ale orai bertangnane, tane ha tengapa. O bongo sai, songsarau, gözün sudem barabar lang tengapa. O bongo sai, songsarau, gözün sudem barabar lang tengapa. O bongo sai, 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 o bongo sai. Goजोननाय थाबाय बे समाव गासैनिसिमबो साबायखर बावदों
दिनै हाबाफारियाव बाहागो लानो हानायनि थाखाय साबायखर बावदों। बे समाव नुजानो हानाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारिखौ बे समाव आङो मावफुंग्रोनो सिगांदों। गिबियावनो दुलाराय फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्लिम दिपेन बर' बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो खावलायदों। बे समाव गोजोननाय थाबाय। बे समाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी दुलाराय फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि सारनि मेडाम मुस्लिमा कुलेश्वरी स्वर्गियारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो मेडामखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों। बे समाव दुलाराय फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि राज्यो सभानि बारग' एमपि आथिखालनि आसामनि मन्त्रि सार उर्खावगोरा ब्रह्म बिथाङा जोंनि खावलायनाय बायदि बे हाबाफारियाव नुजाफैनो हागोन। सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों सारखौ बरायनो खावलायदों। गोजोननाय थाबाय। आरो बे समाव बाहागो लानो हादों कख्लाबारि बिटिसि बिआफनि मानगेदेर एमसिएलए मन्टु बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। 63 चापागुरि कन्स्टिटुवेन्सिनि मानगेदेर बारग' एमएलए मुफ्ति कानेश्वर बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों। आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि सासे लोगो आफादगिरि मानगोनां रन्जन बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों। आरो बे समाव बारग' एमसिएलए मानगेदेर अनित बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों। आरो मानगेदेर आसामनि मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म सारनि मेडाम मुस्लिमा जसना ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव खावलायबाय। আমার এই সভাত উপস্থিত হ'ব পাৰিছে আমাৰ জালা ৰেভিনিউ চাৰ্কেল অফিচাৰ শ্ৰীযুত চিত্ৰজিৎ নিয়ক নিজৰ পৰিচয় দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু এখন আৰনাই জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। आरो बे समाव आङो सिनायथि होनो सिगां बावदों साहित्य एकाडेमि बान्था मोननो हागिरि गोविन्द नार्जारि मानगोनां बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय। आरो बे समाव सानदोंबाबो खोब बेसाद आरो गोबां बेबायदि आलासि बिथांमोन दंमोन सिनायथि होनो गोसोब्लाबो आं सिनायथि होनो हानाय जायासै। आङो निमाहा बिबाय। आरो बे समाव गिबि हाबाफारि दिनै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय फरायसा आफादनि फिरफिला लिरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि मुफ्ति दिपेन बर' बिथांखौ आं खावलायबाय आरो मदद खालामगोन लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि मानगोनां बिथाङा। गोजोननाय थाबाय। आरो बे समाव हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्लिम दिपेन बर' बिथांखौ आं गुरै खावलायबाय। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि 87थि जोनोम सान दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो दिनैनि बे गोथार जोनोम सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि आगदारि बिथांनि आंगो न'खरावनो आरो बिथांनि जेराव मुसुखा बानायनानै दोनदों बे गोथार थावनियाव जोङो दिनै एसे थेलेबलेबै
बिथांनि बे जोनोम सान आरो गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे फुंबिलिनि आर'ज आरो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जों लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उखाव दुरा ब्रह्म बिथां, बे हाबाफारियाव जोंजों दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि अनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', आगुनि सापागुरि समस्तिनि मानगोनां बारग' एमएलए कानेश्वर बसुमतारी आदा बिथां, कक्लाबारिनि आगुनि एमसिएलए पन्डित बसुमतारी बिथां, मानगोनां जोंहा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गबिन्द नार्जारी आदा बिथां, मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि आंगो बिसि बा मेडाम फुलेश्वरी बसुमतारी बिथां आरो न'खरनि गासै बाय बाहागि, बाहागो लानो हानाय गासै आलासि नोंथांमोन, आं बयनिबो मुंखौ लाजोबनो सानाखिसै, समनि आरो सानदुंनि थाखाय बयबो एसे उसुबिदा गोलैदों। आं गिबियावनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आफा इसोरनियाव आर'ज गाबदों, जाहाथे अराय गोजोन सान्थि थानो हायो आरो दुलाराय बर' हारिनि थांना थानाय जिउआव जोंखौ थुलुंगानायजों लोगोसे अरायबो जाहाथे अनसायहरो, लामा दिन्थिहरो। आं बेखायनो इसोरनियाव आर'ज गाबदों। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। गुबुन बोसोरनि बायदि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि बिथांनि जोनोम सानखौ जोङो देग्लायबो खुंदों आरो जोंनियाव मोनसे थांखि दंखायोमोन। मोनसे बोसोराव जोङो गासै रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै एसे गेदेरथार हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि जोनोम सानखौ खुंगोन आरो बिनि सेथि आरो नैथि बोसोराव एसे थेलेबलेबै खुंगोन आरो थामथि बोसोराव गेदेर मोनसे हाबाफारि लानाय, गुबुन गुबुन जोंनि एबसुनि जायफोर रुंसारि मुंख्लं दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै खुङो, बिथांमोननि हाबाफारिफोरखौबो जों बेबायदि थिनानै लादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारी बिथाङा 1967 मायथाइनिफ्राय जिखिनि हाबा मावबाय आरो जिखिनि लामा एवस्रांनानै गालांबाय, लामा दिन्थिबाय, पायनियार रल लाबाय, बेनि थाखाय जों जेब्लाबो बिथांनि आदर्शखौ फोथांनानै लाखिनांगोन आरो बिथाङा सासे राफोद गोसोनि आरो माहारि आरो समाजखौ जेब्लाबो गोसो गोथारै अनसायनानै हाबा मावग्रा सासे गेदेर सुबुं आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादनि बिबान बिथाङा रुजुनदोंमोन, गाहाय नेहाथारनि बिबानखौ। दुलाराय बाथौ गौथुमनिबो बिथाङा बिबान रुजुनदोंमोन आरो बे गासै हाबाफारिनि जि मोनसे बिथिंखौ नायोब्लानो जों मिथिनो हायो जे बिथाङा समाज आरो हारिखौ मोजां मोनग्रा, हारिनि थाखाय गावखौ बाउसोमग्रा आरो हारियाव दानांगौनि जिखिनि हाबाफारिफोर मावनांगौ बे बिथिंखौ बिथाङा जेब्लाबो बेसेन होनानै गोसो होथारनानै हाबा मावदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। बिथांनि जिखिनि मावलांनाय कन्ट्रिबिउसन, बिहोमा, आदर्शखौ फोथांना लाखिनांगोन, इयुन जोलैनो मिथिहोनांगोन आरो बिथांनि मुङै जिखिनि जोङो समाज आरो हारियाव गोसार होनायनि थाखाय खामानि मावनांगौ दङ, बे गासै बिथिंखौ उननि समाव जों मावनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो मोजां हाबाफारिनि गेजेरजों आरोबाव माखासे बिथिङाव जोङो मैखोमै हाबा मावोब्ला बिथांमोननि जिखिनि आद्रा सिमां बे थारैनो जाफुंसारगोन होननानै आङो सानो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै बयनिसिमबो फिन खेबसेबाव साबायखर बावनानै बे खेला गेलेनायनि जि सुंद' बिबुंथि बेयावनो फोजोबबाय। बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मोनसे दिपेन बर' बिथाङा दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आफादनि फिरफिला बिरहोनाय जों जे बिबुंथि होनाय बेखौ लाखिबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। नैथि हाबाफारि बायदियै मुगानि आगदारि बानेश्वर
बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि महरै जोङो खावलायगोन बावजेनगोन मुसुमा फरिसरि सरगियारि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि अनजालि बिसि मेडामखौ बे समाव बिबारखौ बावजेननो थाखाय गुरै खावलायबाय मदद खालामनो थाखाय खावलायदों एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ बे समाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायनो सानदों आसामनि मानिजाथाव केबिनेट मन्त्रि सारु खावग्रा ब्रह्म बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों आरो सारजों लोगोसे सारनि मेडाम बिथां जसना ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनो खावलायबाय आरो दुलाराय फरायसा आफादनि मानो गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों आङो सानै साथामसोनि मुं खारिनानै बिबार बावनो आङो खावलायगोन बिनि उनाव जोङो कन्डलेन्स खालामगोन आरो गुबुनफोरा जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ जों लांबाय थागोन आरो बे समाव न'खरनिफ्राय सारु खावग्रा ब्रह्म बिथांखौ बरायनो नागिरदों बरायनायखौ नाजावनो खावलायबाय आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बिबार बावनो खावलायदों आङो हांख्रायजानाय साब्रैसो आलासि बिथांमोनखौ बिबार बावनो खावलायखांनायनि उनाव जोङो कन्डलेन्स खालामगोन आरो बिनि उनाव जों गासैबो बिबार जोङो बावलांगोन बिनि उनाव आं खावलायनो लुबैदों मानगोनां MCLA मन्थु बर' बिथांखौ बिबार बावनो खावलायबाय आरो बारग' MLA मुस्रि थानेश्वर बसुमतारी बिथांखौ बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय बारग' MCLA अनिल बसुमतारी बिथांखौ बे समाव बिबार बावनो खावलायबाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हागिरि गबिन्द नार्जारी बिथांखौ बिबार बावनो खावलायबाय आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि लोगो आफादगिरि फारि खोरोमदाव वारि रन्जन बसुमतारी बिथांमोनखौ बिबार बावनो खावलायबाय बिनि उनाव जोङो कन्डलेन्स हाबाफारि लागोन सानैखौ खेबखांदों आंनाव गैया क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing, midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HSS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ, नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, OVC, pediatrics laboratory, free clinical science laboratory,
क्लिनिकल ट्रेनिं आरो हस्टेलनि थाखाय 4 स्टोरिड RCC रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 इयार्स कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 इयार्स कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स, जिएनएमआ 3 इयार्स।